खुलुमबाय आं मैयानि सासे गथ' बिमा बेमार जानायनि आं भिडिअ लाना फैदोंमोन नोंथांमोनाव साहाय्य बिनाय बिनि बागै आं दिनैहाय भिडिअ लाबोफिनदों मानोना आं जे एकाउन्ट नाम्बार आरो QR क'ड फन नाम्बारखौ होदोंमोन बे एकाउन्टआ सेभिंसमोन नालाय लिमिट जाबाय आरोना ओमफ्राय दा बेखौनो जोङो मोनसे फन नाम्बार गोदान एकाउन्ट नाम्बार कन्टेक्ट गोदान होफिननो नागिरदों बिजनेस एकाउन्ट लिमिट जायैनि ओमफ्राय बियो जाहैबाय बै बेमारिनि बियो बिनानाव असे आरोना बिनानाव असे बियो बेमारिनि जाय बेमार जादों बे बेमारिनि बिनानाव आरो बियो ओमफ्राय दा बेखौनो जोङो एकाउन्ट नाम्बार गोदान सोलाय नागिरदों ना जा लिमिट जाबाय फैसाया थांखांबायमोन दा फैसाया नोंसिनि अननायाव फैसाया 5,500 जेनेबा ओरैहाय नोंनाव दंदेरजोबबाय जेनेबा 6,000सो जाहैबायमोन आरो जेनेबा माखासे बिनि एकाउन्टआवबो हरदों नालाय सोरबा आगैमोना स' जों गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो थेंक इउ जासियो फैसा हरनायनि थाखाय थेंक इउ आरो बेबायदि हरफिनदो सोर हरनो नागिरदोंमोन लिमिट जानानै थादों एबारहाय नैबे QR गोदानखौ होनानै होखाबाय जों QR गोदानाव हरफिनबानो जाबाय मिस्टार जयन्त ब्रह्म जाखागोन आंनि हासबेन्डनि नाम्बार आरो बियो माबा बिजनेस एकाउन्ट आंनि हासबेन्डनि मानोना बे सामान्य माबाफ्रा एकाउन्टफ्रा होजाया साधारन एकाउन्टखौ होयोबा आरो दानो लिमिट जाबावगोन बिनिखायनो जोङो बिजनेस एकाउन्ट रावनावबो मोनैलाय आंनि हासबेन्डनाव दङमोन नालाय ओंखायनो आङो आंनि हासबेन्डनि बे माबाखौ एकाउन्टखौ होनानै होनोसै आरो नोंथांमोना जा हायो थाइसेबाबो थाइनैबाबो सापर्ट हरदो नोंसिनि अननायजों सोरबा सासे सुबुङा थांनानै थायोबा नोंसोरनो आशीर्बाद मोनगोन सासे गथ'आ आरो बिमा गोदान मोनगोन माने जिउ गोदान मोननाय बायदि मोनगोन आरो सासे गथ'आ बिमाखौ मोनफिनगोन बा बिमाजों थानो हागोन नोंसिनि एसे एनै अननायाव नोंसिनि आरो जाय हरनो हायाबाबो भिडिअफोरखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे गोदान मानसिनाव हरग्राफोरनाव सौहैनाय बायदि नङा होमबा ओमफ्राय आङो उनावहाय फैसाया बेसेबां जादों बेखौ आं नोंसिनो भिडिअनि गेजेरजोंनो खोन्थाफिनगोन आरो मानसियाथ' दा सिरियास आरो अपारेसन बख'नानै लाबोनो बेसे नांगौ होनदों एसे खोन्थालाय 2 लाख नांगौ बायदि होनदों आरो बख'नानै लाबोनो ओमफ्राय आरो लांफिनबावनांगौ ना अपारेसननि थाखाय अपारेसनावबो रानजासे थारमाने दा मानसिखौहाय हगार सानसिमावहाय दिनैसिमाव 1.5 लाख हरबावनांगौ जाहैदों 2 लाख हरबावनांगौनो ओमफ्राय दा 1.5 मास लाबोनानै न'आव जेनेबा गारायखौ रानहोगोन मुलि जाहोनानै एन्टिबायटिक बायदिसिना हरगोन आरो ओमफ्राय बे गारायखौ रानोबा आरोबाव अन्थाइखौ अपारेसन खालामगोन ना अन्थाइया दङ दा सिङाव दाबो अन्थाइखौ अपारेसन खालामगोन जाहैदों बिनि उनावसो ओमफ्राय दा गोबां फैसा थाखा नांगौ जानायलाय आइ आफामोनाव नोंसिनाव बिनाय जाहैबाय आरो जेनेबा गासिबो न' बां फानजोब्बाय थारमाने आगोलनिफ्रायनो खुसुर जाबोनाय थाखानाय मानसिया जोंनिनो गामिनिखा आरो जोंबो नुखानाय ना आगोलनिफ्रायनो जानाया बिराद गोबावसिना बियो गोबावखासै आरो ओमफ्राय बेमाराथ' रावनावबो गोसो जानानै रावबो जाया बेमारा हरखाब जायोसो आरो बयनावबो जायो बे जिनिसा ओंखायनो जा थाइबा 10 थाखा हायो नोंथांमोना हेल्प खालामलायबानो जाबाय खुलुमबाय गोजोननाय थाबाय जाबाय